बे ओनसोलनि सानसुमै नोंथांमोन, फोरोंगुरु नोंथांमोन, समाज सिबियारि नोंथांमोन, नुजानो हानाय दखरानि सिंनि गासैबो गामि दैदेनगिरि नोंथांमोन, रायजो राजाफोर, गुबैयै मानगोनां आइजो नोंथांमोन आरो बाहागो लानो हानाय फरायसा लोगोफोर, लाइमोन लोगोफोर, बयनिसिमबो गिबियाव इंराजि गोदान बोसोर 2021 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोसेयैनो मागो दमासिनि गोजोन हामलायनायखौबो नोंथांमोन बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आंनि फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो हरग्रोदों। मिजिं खालामदों 2021 बे गोदान बोसोराव नोंथांमोननि साननाय हनाय मावनाय दांनाया जाहाथे जाफुंसारथों। गोदान मोनसे रादाब बे गोदान बोसोरा लानानै होफैथों। जोंनि बर' समाजाव जोंनि जे हारिमुनिनो बाहागो दमासि फोरबोनि गेजेरजों जोंनि गेजेराव जाहाथे अनलायनाय, गोरोबलायनाय, सहायलायनाय आरो बिदा फंबाय सानलायनाया जेब्लाबो गोजोर जाथों, जोंनि हारिमुवा जेब्लाबो थांनानै थाथों, आं बेखौ मिजिं खालामदों। बिबुंथिनि सिगांनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ लाफानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर बिबानगिरिफोर, गायसनगिरि, आफादगिरि नेहाथारजों लाफानानै लोगोसेनो जेसेबां मुंख्लंफोर जालांबाय बे मुंख्लं बिथांमोननिसिमबो बिथांमोननि जिउमानिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों। मिजिं खालामदों बिथांमोनहा सोरगोआव थानानै बर'खौ गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय बड'फाया जे सिमां होलांदों बे सिमांखौ जाहाथे जोङो मोगथां महराव मोनफुंनो हायो। साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसो गोरबोआव बिनि मोनसे गोहो आरो बोलोखौ जाहाथे होनानै होफैयो, आं बेखौ मिजिं खालामदों। मानगोनां सानसुमै नोंथांमोन, रायजो राजाफोर, नैबे बोथोरा जाहैबाय बर' समाजाव, बर' हारियाव जथुम्मा खुंनायनि बोथोर। दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै बर'नि गुबुन माहारियारि आफाद बा गुबुन दल संगठना बे बोथोराव जथुम्मा खुङो आरो बे जथुम्मा खुंनायनि गेजेरजों जोङो जोंनि सानसुमैफोर, गेदेमाफोरनिफ्राय जोङो गोबां माखासे बेसेन गोसा बाथ्राफोरखौ जोङो खोनानो मोनो। बर' ससाइटियाव, बर' समाजाव दिनैसिमनि नैबे बुब्लिसिमाव जोङो बेसेबां जौगाखो, बेसेबां दावगाखो, आरोबाव जोङो बर' हारि जौगानायनि थाखाय, दावगानायनि थाखाय, राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय जोङो बेसेबां हाबाफारि रनसायदों एबा फैबाय थानाय समाव जोङो मावलांगोन, बेफोरनि बागैबो जोङो बे जथुम्मानि गेजेरजों मोनथिनो मोनो। थांनाय गोलाव समनिफ्राय नायोब्ला सारा भारतआव एबा सारा मुलुगावनो हारि हिसाबै हारिनि जेंना जेंगोनाखौ जथुम्मानि गेजेरजों जोङो मोनथिनो हानाय, हारिनि अबस्थाया बबे थाखोआव दङ, जोंनि राव थुनलाइ हारिमु, रांखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ बिथिं, बेखौ जोङो मोनथिनो हानाय बुहुमाव जुदि हारि दङ होननानै बुङोब्ला आं सानो बर' हारिनि अनगायै गुबुनफ्रा बेबायदि सुबिदा गैया। जोङो जाथि दानायनि बाथ्रा, जोंनो लाइमोनफोरनो जोङो गोहो होनाय, फरायसाफोरनो जोङो गोसो होथाबनानै फरायनाय, समाज सिबियारिफोरनो जोङो समाज सिबिनो थाखाय माखासे गोहो होनाय, बे हाबाफारिफ्रा जोंनो जथुम्मानि गेजेरजों जायो। थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिम 53 बोसोर जाबाय। बे 53 बोसोराव बेबायदि हाजार जोङो जथुम्मा, जायगा लायै जायगा, दख'रा लायै दख'रा, जोङो ओनसोल लायै ओनसोल बायदि मेल मिथिंखौ जों खोनाबोबाय। गोबां सानसुमैफोरनि, गोबां एक्सपार्टफोरनि, जोंनि समाज सिबियारिफोरनि, सोलोंथायाव दावगानाय जोंनि एक्सपार्टफोरनिफ्राय जोङो बेबायदि बिबुंथि जोङो खोनाबोनो मोनबाय। बे हिसाबै नायोब्ला बर' ससाइटियाव जेंनानि बागै मोनथिनाय, जेंनाजों फेर मारिनो हानाय, हारि दावगानायनि थाखाय
जि मोनसे जोंनो जातीयताबादनि जि बाथ्रा बे गासैबो जिनिसा जों साफ्रोमबो बर' सुबुंनियावनो थाखाजोब्बाय बा दंखाजोबसै होननानै साननानै आं लादों। अब्ला जोङो जोंनियाव साधारन फिसा फिसौ जेंनाफ्रा जोंनियाव जानो नांलिया होननानै आं सानो। नाथाय मानगोनां रायजो राजाफोर, बे जथुम्मा खुंनायनि गेजेरजों जोंनि जेंनाखौ नोङो फोजोबनानै गोदान मोनसे गुस्लायनाय, गोदान मोनसे दावगानाय बिथिंजों जों दावगालांनांगौ। नाथाय बर' ससाइटियाव बेबायदि जादोंना जायाखै मोनसे सन्देह दङ। जिखियानो जाया, दिनैनि नैबे जथुम्मानि गेजेरजों दहाय जोंहा मेल बेखेवगिरि बिथाङा बिटिआर गोरोबथाजों लोगोसे बर' ससाइटियाव आथिखालाव सोलिबाय थानाय माखासे थासारि, जोंनि जेंनानि बागै बिथाङा नोंथांमोननो फोरमायलांबाय। दा आङो बिनि सेरनो माखासे बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायनो लुबैदों। गिबियावनो बिटिआर गोरोबथानि 3 नं दफा बादियै कमिसन मोनसे दानानै होदों। सिमा लावनाय आरो माखासे गामिफोरखौ दाननाय एबा सोनायनि थाखाय। दा बिनि सासे सोद्रोमा महरै नोंथांमोननो कमिसननि मावनाय दांनायनि सोमोन्दै आरो नैबे दफानि गेजेरजों जोंहा मा लाब जानो हागौ बे बाथ्राखौ नोंथांमोननो एसे फोरमायग्रोनो लुबैदों। जे मानगोनां रायजो राजाफोर, सानसुमै नोंथांमोन, बे कमिसनखौ थांनाय 2020 सेप्तेम्बर दाननि 28 अक्ट'आव दानानै होनाय जादोंमोन। नाथाय बे कमिसना दासिम गोबां खामानि मावसोनो हायाखै। आथिखालाव जायफोर गामिया हाबगोन, जायफोर गामिया ओंखारगोन, बे गामिफोरनि जोङो एप्लिकेशन एबा दरखास्त लागासिनो दङ, आर'जलाइ आजावगासिनो दङ। बे आर'जलाइ आजावनाया नैबे दाननिनो 25 अक्ट' बेखौ लास्ट मोनसे डेट होनाय जादों। दाखालि 15 जानुवारियानो लास्टमोन, उनाव फोलावबावनानै 25 अक्ट' थामहिनबा 25 जानुवारिसिम बिनि जोबथा अक्ट' होनाय जादों आर'जलाइ आजावनाया। दासिमाव गोबां आर'जलाइ होनाय जाबाय। सानजाहा गहपुर थामहिनबा सिमुलगुरिसिम जायफोर गामिया जा सानजाहा लावगोन बिथांमोनाबो गासै बिथांमोना आर'जलाइखौ होफैजोब्बाय। बाखि नैबे मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि, बे मोनब्रै जिल्लानि खोला सिमायाव थानाय जायफ्रा सिङाव दंखायो बिनिनो माखासेया सिमानि ओंखारलांनो थाखाय आर'जलाइ होदों। आरोबाव जायफ्रा सिमाजों नांजाबनाय बर' गामिफोर, बिथांमोना दिनै बिटिआरआव हाबनो थाखाय बिथांमोना आर'जलाइ होदों। मानोना थांनाय बिटिसि एबा बिटिएडि सुक्तियाव सिगां बर'फोरजों जानाय गोरोबथा बिएसिनि समनि बे गामिफोरा माखासेया दानजादोंमोन। बिनिनो सिमाजों नांजाबनाय गासै 90 गामिया 95 गामिया बिटिआरआव हाबनो हागोन होननानै डिसपिउटेड गामि दंमोन, बिथांमोना दिनै बेयाव आर'जलाइ होदों। दा बेयाव मानगोनां रायजो राजा आरो सानसुमै नोंथांमोन, कमिसननो 3 खामानि होनाय जादों। बे जाहैबाय जोंहा सानजाहा सिमाखौ लावहोनांगौ, बेनिफ्राय खोलाहा थानाय जायफ्रा डिसपिउटेड गामि जानानै दंमोन गासै 95 गामि, बिथांमोनखौ सोनांगौ। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय थाखानाय बे मोनब्रै जिल्लानि खोला सिमायाव नांनानै थानाय बे गामि जायफ्रा जोंजों थाफानो लुबैयाखिसै, सानाखिसै, बिथांमोनखौ बाद होनांगौ एबा दाननानै हरनांगौ। दा बेखौ लानानै थांनाय माखासे समाव गोबां माखासे डिबेट जाबाय, गोबां सावरायनाय जाबाय, सुक्तिकारिफोरखौ गोबां सोंखारिनायबो खोनाबाय। दा सोर गामिया बबे बायदिया ओंखारलांनो हागोन, बबे बायदि गामिया हाबनो हागोन, बे बाथ्राखौ जों एसे मिन्थिनांगौ दङ। दा बिनि सिगांनो कमिसना आरोबाव मोनसे दायित्व होबावदों। जेब्ला गामि सोनाय आरो गामि दाननाया जोबगोन, अब्लाना आथिखालाव बे मोनब्रै जिल्लायाव 40टा जोंहा समस्ति दङ। बे 40टा समस्तिखौ बारायनांगौ। जोंहा सुक्तियाव दंखायो मोन 20टा बारायदेरनानै गासै 60टा खालामनांगौ। गोदानै समस्तिफोरखौ दाफामफिननांगौ।
बे खामानिखौबो बे कमिसननो होनाय जादों। नाथाय बेखौ जेला गामि सोनाय आरो दाननाया जोबगोन बिनि उनावसो समष्टिखौ गोदानै दाफामफिननाय जागोन। दानिया सोरबायदि गामिया ओंखारलांनो हागोन? MOS आव लिरनाय दं, मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट MOS, बेयाव रोखायै लिरनाय दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोग्लैनाय गामिफोरनिफ्राय रावबो गामिया ओंखारलांनो हाया। दरखास्त होनो हागोन, नाथाय सुक्तियाव लिरखानाय बायदियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोग्लैनाय मोनसेबो गामिया दानजानाय नङा। थारमाने बिथांमोना ओंखारलांनो हाया। सोरबायदि गामिया ओंखारनो हागोन? जायफोरा गामिया ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव गोग्लैया बै गामिफोरा ओंखारलांनो हागोन बा ओंखारनो थाखाय आर'जलाइ होनो हागोन। नाथाय बेयावबो बिथांमोनहा 50% बारा जानांगौ। जायफोर गामिया ओंखारलांनो नागिरदों 50% बाराब्लासो ओंखारलांनो हागोन। दा बेयाव जाबाय सिमाजों नांजाबनाय, सिमानि नांजाबनाय गामिनि उननि गामिया ओंखारनायनि थाखाय दरखास्त होयोब्लाबो बिथांमोनिया एकर्डनि जे स्पिरिट, सुक्तिनि जे स्पिरिट बेबायदियै बिथांमोना ओंखारलांनो हाया। बेखौ रोखा जानांगौ जोंनिया। गुबुन फारसे 95टा गामिया थांनाय BTAD सुक्तियाव बिथांमोना थालांदों, डिसपिउटेड जानानै थादों। बिथांमोना मानो थालांनाय? बाथ्राया जाहैबाय 50% बिथांमोनाबो हयथ' निस्सय गैयामोन, गोबाङानो बा गैयानो 95टा गामिनि मादाव। नाथाय आं दा सिमायाव बा दरखास्त होनाय बा ओनसोलखौ बेरायनानै जि स्टाडि खालामनानै मोनबाय, ओंखारलांनो नागिरग्रा जायफ्रा जेनेरेल गामि लायनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोग्लैया बे गामिया रेभिनिउ हिसाबै ओंखारलांनो नागिरदों। नाथाय ओरैबायदि गामि गैया जे थख'यै बबेबा मोनसे हारिया मोनसे रेभिनिउआव बिसोर गोजा। सिमायाव बेबायदि गामिया गैयाखौनो बुंजायो। बेयाव सोरबा बर' दङ, नङाबा गुबुन बाङालिफोर दङ बा सोरबाफोर दङ। दा सोरबाया ओंखारलांनो नागिरदों, नाथाय बै रेभिनिउआव थानाय गुबुन माखासे सुबाफ्रा बिथांमोना ओंखारलाङा होनदों। दा बिदिनो ओंखारनो नागिरग्राबो दरखास्त होदों, जोंखौ दाननो मोना होननानैबो दरखास्त होदों। दा बेखौ नायबा नुबाय रेभिनिउ भिलेज हिसाबै नायोब्ला गामि गंसेबो ओंखारनो हाया, गामि गंसेबो खोलानिखौ दाजाबदेरनो हाया। दा बेनिखायनो मोनसे मेथडल'जि बेयाव सानलायनाय जादों। मानोना सुक्तिकारिफ्रा, सोमावसारग्राफ्रा सुक्ति खालामनायनि सिगांनो बे ओनसोलफोरखौ मोजाङै स्टाडि खालामनानै नायखादों, मोजाङै स्टाडि खालामनानै नायखादों। दा बिनिखायनो जेला सावरायबाय थादोंमोन भारत सरकारजों, बे टाइमाव मोनसे मेथडल'जि बेयाव सानखांनाय जादों जे माखासे ओनसोलफोर दङ, माखासे गामिफोर दङ जायफोरानाखि थांनाय गोलाव समाव बिथांमोनहा जोंजों थाजाबनो खुनु गोसोआनो गैलिया। ओरैबायदि माखासे गामि दङ सिमायाव थांनाय बे मोनथाम इलेक्सन जानानै थांबाय BTCआव, मोनथामबो इलेक्सनाव, काउन्सिल इलेक्सनाव खेबसेबो भट होयै गामिबो दङ। BTADनि 4 जिल्लायाव सिमायाव नांजाबनाय बेबायदि दरनैसो गामि दङ। उदालगुरियाव दङ, निश्चय बाक्सायावबो दङ। भटखौनो होखायाखै बिथांमोना काउन्सिलाव, आरो सिमाजों नांजाबनाय बिथांमोना ओंखारलांनो लुबैदों। थांनाय बे 10 बोसोरसोआ बिथांमोना सोमावसारनानै एसेब्लाबो 4 जिल्लाखौ सामलायबाय थानाय बे सोरखारखौ खर'आव फोनांबाय थादों। बेबायदि माखासे गामिफोर, माखासे एरियाफोर दङ जायफोरखौ जोङो जोंनि सिङाव लाखिबाय थायोब्ला बिथांमोना थांनाय फैबाय थानाय समाव हयथ' जोंखौ बेबायदि डिस्टार्बखौनो खालामगोन। बेबायदि माखासेखौ बाद होनांगौ दं, थानोबो हागौ। नाथाय रेभिनिउ भिलेज हिसाबै बिथांमोना थांनो हाया, मानोना बेयाव सोरबा नङा सोरबा दंदेरो, सोरबाया थानो नागिरो। बेनिखायनो भारत सरकारजों सावरायनायाव सुबा खनसेखौ लाबोनाय जादोंमोन भारत सरकारनो, जे सुबा खनसेखौ लाबोयोब्ला ओंखारनो नागिरग्राफ्रा सिरियै ओंखारलांनो हायो, हाबनो नागिरग्राफ्रा सिरियै हाबनो हायो, रावजोंबो दावराव दावसि जानांगौनि बाथ्रा गैया। आरो बे कनसेप्टखौ लानानैनो भारत सरकारा बुंबाय जे गामि दाननाय आरो सोनाय बा नोङो 6 सिडुल ओनसोलनि माबा मोनसे अल्टारेशन खालामोबा, सोलाय सोल' खालामोबा
संबिधाना बुंदों 6 शेड्यूलनि आयेना बुंदों जे बेयाव नों कमिसन नांथारगौ कमिसननि गेजेरजों बेखौ थिग खालामनाय जाथों आरो बेबायदियैनो 3 नं दफा कमिसन दानांगौ होननानै बेयाव लाबोनाय जाबाय दिनै बिनिनो कमिसनखौ दानाय जाबाय आरो बेबायदिनो दा दरखास्त आजावनाया जाबाय थादों बेखायनो दाखालै माखासे समाव आंनि मोनदांनायाव माखासेया बेखौ हयथ' राजनितिबो खालामबाय भट मोननांगौनि खाथिराव नोंथांमोननि नैबे ओनसोला दानजासिगोन बै ओनसोला थांसिगोन बिटिएडिआ हाख्ल' हुख्ल' जासिगोन सेटेलाइट रोखोम जासिगोन दानख'जोबसिगोन होननाय बाथ्रा बे खुनु बेस गैया भेलुलेस बियो बेयाव खुनु जुक्ति गैया बियो अजुक्ति बाथ्रा बियो मानोना सुक्तियाव रोखा लिरनाय दङ सिमायाव नांजाबनाय गामि सिमायाव नांथारनांगोन बबेबा गामिया ओंखारनो नागिरदोंबा बबेबा गामिया हाबनो नागिरदोंबा बे सिमायाव नांजाबनाय जाथारनांगोन अब्लासो हाबनो हायो अब्लासो ओंखारनो हायो दा बेनिखायनो बेबायदि जेबो गिनांगौ एबा साननांगौ गैया जे सुबा खनसेबा दिनैहाय कमिसनाबो बेखौ रायलायनानै लादों बेबायदिनो गभर्नमेन्टखौ साजेस्ट खालामगोन आरो कमिसना दाख्लै रायलायनानै लाबावबाय जे दा जे गामि ओंखारनो नागिरदों गामि हाबनो नागिरदों बिनि थाखाय कमिसना दा स्र' खालामगासिनो दङ बेखौ बबे गामि बबे जिल्लानि बबे नोङो सार्कोलनि सिङाव बबे समस्तिनि सिङाव बेखौ थिग खालामगासिनो दं जेला स्र' जागोन अब्लाना नोङो बिटिआर गभर्नमेन्टनो बेखौ लिरहरगोन जे नैबे गामिया हाबनो नागिरदों नैबे गामिया ओंखारनो नागिरदों बेयाव नोङो गभर्नमेन्ट हिसाबै बिटिआर हिसाबै माबा बुंनांगौ दं नामा बे जिनिसखौ लिरहरगोन आरो दिनै बिटिआर सुक्ति खालामग्राफ्रानो दिनै पावाराव फैबाय अब्लाना नोङो सोरनिबा गामिखौ सिदायै थोंजोङै सोरखौबा मिन्थिहोआलासे बाद होजागोन दानजागोन होननाय बे बाथ्रायानो खुनु गैया बेबायदि जानोनो हाया दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सानसुमै नोंथांमोन आङो बे माखासे समाव मोनब्रै जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव बेरायनानै नुबाय ओरैबायदि माखासे ओनसोल दङ जाय ओनसोलफ्रानाखि थांनाय बे 17 बोसोराव बिटिएडि सिङाव दङ नाथाय बिटिएडिआव बिथांमोना खाजोनाखौनो होनो मोनाखै दासिमबो जेरैहाय बै नोङो हावलि ओनसोलनि गासै 19टा गामिया सिगाङाव बरपेटानिफ्राय हाबफैनाय बिथांमोना दिनैबो जालायाव नोङो खाजोना होनांगौमोन खाजोनानि होनायनि जे अफिसियेल खामानि बेखौ थांनाय 17 बोसोराव ओरै बिटिसिआव दाननानैनो लाबोनो हायाखै बिथांमोना नोङो बाक्सायाव माने बरपेटायावनो होनांगौ खाजोनाखौ उदालगुरि जिल्लायाव माखासे दङ नोंथांमोननि नैबे बाक्सायावनो आरोबाव बै सानजा खनाथिं दङ सानजा खोला खनायाव बेयावबो बिथांमोनाबो खाजोनाखौ दरंआवसो होनांगौ दाबो नोङो बे बाक्सायाव होनोनो मोना बिथांमोना खाजोनाखौ दा बेबायदि माखासे गामि दं माखासे ओनसोल दं जायनि थाखायनो बिथांमोना बाक्सायाव थानानै बिटिएडिआव थानानै बिटिएडिनि जुदि जोङो पार्ट जानो हायाबा जों मानो थानो जुक्तिफ्रा बेबायदि दंमोन बिथांमोननि जुक्तिफ्रा बेखायनो जों थांनो लुबैयो बे जुक्ति दं बेखायनो दाखालै बिसायख'थि टाइमाव बुंबाय जे ओरैहाय दानजासिगोन बै दानजासिगोन बे नोङो हावलि ओनसोलनि 19 खान बर' गामिखौनो बुंबाय थादों नोंथांमोना दानजासिगोन बिसिम कमिसन मोनसे दानानै होदों कमिसना नों एप्लिकेशनखौनो आजावाखै बे समाव सोरबाया बोरै दाननो होननो हायो दाननायनि बाद होनांगौनिबा कमिसनाव सावरायनाय जागोन कमिसना गभर्नमेन्टआव मोनसे रिकमेन्डेशन हरगोन बिनि उनाव गभर्नमेन्टआ डिसाइड खालामगोन नाथाय नोङो सोरबा राजनितिक हान्जाया बबेबा दोलोआ बबेबा सुबुङा सोरबा रायजो राजाखौ सिगिनानै केअस खालामनायनि खुनु जुक्ति गैया खुनु मोन्थाय गैया होननानै आं सानो बेखायनो मानगोनां सानसुमै नोंथांमोन रायजो राजाफोर बेखौल' खालामनांगोन आङो नोंथांखौ खावलायनो लुबैदों सोरहाबा जुदि सिमायाव दङब्ला जे सोरबाया ओंखारनो होननानै बुंबाय बेयाव जों थागोन होननानै जुदि एप्लिकेशन होफिनाबा बोरैबा नोङो थांफ्रांबायोब्ला नङा होमबा मानोना सोरबाया ओंखारनो होनबाय बे गामिनिफ्राय जुदि रावहाबो जों थागोन जोंखौ बाद होनो मोना होननानै एप्लिकेशन जुदि गोग्लैयाबा साननानै लाफ्रांनो हागौ जे बे रेभिनिउ भिलेजनि गासैबो ओंखारलांनो लुबैदों बेखायनो सिमायाव थानाय मोनफ्रोमबो गामिया
नोंथांमोननि गामिया ओंखारनो होननानै होआखैब्लाबो जोंनिखौ दाननो मोना होननानै गासैबो जाहाथे एप्लिकेशनखौ खालामनानै दोनो आं बेखौ खावलायखाबाय। एप्लिकेशनाव दहायबो माखासे होफैदों नाथाय डिस्टिंक्ट जायाखै। सार्कुलाराव होखानाय जादोंमोन जे नोंथाङा बबे जिल्लानि बबे साब डिभिजननि सिङाव बबे सार्कोलनि सिङाव बबे मौजानि सिङाव नोंथांनि रेभिनिउ भिलेजआ मा नोंथांनि सुबानि गामि मुङा मा आरो बबे बिटिसि कन्स्टिट्युएन्सिनि सिङाव दङ आरो एमएलए कन्स्टिट्युएन्सिया नोंना मा बे इनफरमेशना रोखायै थानांगोन। अब्लाना जों कमिसननिफ्राय बेखौ डाइरेक्टयै नागिरनानै मोनगोन जे बेयाव दङ। नङाबा नोङो जास्ट ओंखारनो नागिरदों हाबनो नागिरदों होननानैल' एप्लिकेशन होयोबा जानाय नङा। आरो बे एप्लिकेशनाव रायजो राजाफोरनि नोङो हाजारथा सहि बुथुमनायनि खुनु जुक्ति गैया होननानै कमिसना जों थिग खालामनानै लादों। बै गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बिनि सिल स्टाम्प थानांगोन। मानोना हाजारथा सहि बुथुमगोन हाजारथा सहिखौ नोङो बे सहिया जे नों एखेबारे माने सैथोथार बेखौ जों बोरै फोथायगोन। मानोना सिगनेचार होननानै बुङोब्ला सासे मानसियानो बर' मानसिब्ला बे इंलिशनि मोनसे हाखायो ओरैनोब्लाबो देबनागरिनि मोनसे हाखागोन असमियाखौबो हागोन बियो ओरैनो जेनेरेलि मोनथाम सहिखौ बे होनो हाखायो। आरो बेयाव जुदि लेफ्ट राइट खालामबावोब्ला हारसिङैनो हयथ' बे 10थासो सहि होनो हागौ। दा बेनिखायनो सिल स्टाम्प थाफानाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नङाबा माबा मोनसे कमिटिनि बेबायदि होयोबा बे मानसिखौ बै गामियाव जों डाइरेक्टयै नागिरनानै मोनहैगोन। ओंखायनो बेखिनिखौल' खालामनांगौ होननानै बुंनाय जादों। गोसोआव लाखिदोल' फैगौ 25 जानुवारिनि सिमाव बे दरखास्तआ गोग्लैनांगोन। अफिसा जाहैबाय जोंना खानापारा बड'लेण्ड गेस्ट हाउसनि ओरैहाय एसे फैफिननांगौ। आथिखालाव केके हेन्डिक इउनिभार्सिटिनि बिल्डिं लुगासिनो दङ। बेखौ बारनानै मोनसे बिल्डिं दङ बिनि ओरै माने लेफ्ट साइडनि मोनसे बिल्डिंआनो बेखिनियाव थांनानै होनांगौ। एड्रेसा अलरेडि ससियेल मिडियायाव शेयार जादोंमोन। सोरबा गामिया जुदि एड्रेसखौ मोनाखैबा जा दखरा आफाद दङ दखरा आफादफोरनियाव सोंनानै लानो हागोन। आरो थ्रु दखरा आफाद नोंथांमोना डाइरेक्टबो हैनो हायो नङाबा आंनियाव गोग्लैबाबो जागोन। आरो मालाबा सोरहाबा जुदि 25 अक्ट'नि एसे हास्लाबाखैबा अक्ट'आ जुदि बाबेन लांबायबा हरैहाय होयोबा कुइसन जानो हागौ। नंखायनो बबेबा चेनेलजोंब्लाबो आंनियाव सहैहोयोब्लाबो अक्ट'आ बारनानैब्लाबो सहैयोब्लाबो बे जिनिसखौ खायदा खालामनो हागोन। बेखौ जाहाथे नोंथांमोना बयबो मोनथिनानै लादोल'। दा आरो बेयावनो आं मोनसे दाजाबखानो लुबैदों जे सानजानि सिमाया बोरै लावगोन बेखौ लानानैबो बिराद प्रश्न खालामदों नङा होमबा। गहपुरसिम जोंहा बोरै लावगोन बेयाव मोनथाम पइन्ट। गिबि पइन्टआ जाहैबाय बिटिआर सुक्तिनि दफाफ्राव इनस्टिटिउसन फसंथानफोर जेरैहाय कलेज बायदिसिनाफोर बानायगोन होननायनि बाथ्रा दङ। दा बेखौ सनितपुर जिल्लाखौ दाननानै जि नोङो बिटिआराव सोगोन गहपुर माने बिश्वनाथ जिल्लाखौ दाननानै बिटिआराव सोगोन बेयाव हरैहाय मोननै जिल्ला जागोन। बे जिल्लाफ्रावबो बिटिआर गोरोबथानि जे दफायाव लिरनाय दङ इनस्टिटिउसन्सफोर बेखौ हरैबो बानायगोन होननानै लिरनाय दङ। जुदि सिमाया लावाबा सुक्तियाव थानाय नैबे इनस्टिटिउसनफोरखौ बोरैहाय हरै बानायनो होननानै बेयाव लिरनो हायो। बे मोनसे पइन्ट जे बेजों हरै सानजानि सिमाया लावगोन। 2 नाम्बार पइन्टआ जाहैबाय बिटिआर सुक्तियाव मोनसे राजा लामा बानायगोन होननाय दङ। दानि सानजानि माजबाद मोनब्रै जिल्लानि लास्टआ जाहैबाय माजबादनिफ्राय ओरै सानजानि लास्ट दा सिमा लावनानै जे सानजाहा सिमा जाहैगोन बे जाहैबाय हलंगि होननानै हलंगि दै गहपुर बेसिम राजा लामा बानायगोन साहाखै साहा भुटान माने अरुणाचल हाजो सेर सेर। दा बै राजा लामाया सुक्तिजों फैनाय जिनिस सिमाया लावाबा राजा लामाखौ बोरै बानायहैगोन नङा होमबा। दा राजा लामाखौ बानायगोनबा सिमाया लावगोना रोखा। आरो बे राजा लामानि मुङा बर'निनो राजा जों बुंनानै लायो बान राजानि मुङाव जागोन बानासुर रड। थामथि पइन्टआ जाहैबाय दाखालै सेप्तेम्बर दान थांनाय सेप्तेम्बर दाननि 3 अक्ट'आव आसाम एसेम्ब्लिया सानथाम एसेम्ब्लि जिरायदोंमोन। बे सानथाम एसेम्ब्लियाव मरान मथक आरो राजबंशीनि काउन्सिलखौ बे
माने काउन्सिलाव दिखांनाय जादों, पास खालामनानै लानाय जादों। मोनब्रै काउन्सिल फैनांगौमोन, बे जाहैबाय नैबे बिटिआर सुक्तिजों फैनाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बेखौबो ओइदिनखालि लाबोनांगौमोन। नाथाय मानगोनां मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्मआ ओइदिनखालि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ एसेम्ब्लियाव थिखाङाखिसै। थिखाङैनि खारना जाहैबाय सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला